अनिब बिबिसिनिफ्राय जोंनि बिमा बिफाफोरनिसिम मोनसे फोसावनाय। जोंनि बिमा बिफाफोरा दिनैसिमबो गासैबो सांग्रां जाजोबनो हायाखै। खायसे सुबुंफ्रा खोमसि फोथायनाय आरो गुबुंले बिरबायनाय बारजों बुसोम जानाय, गावबा गावनि सावस्रिखौ गोग्गो आरो गोथारै लाखिनायाव गोसो होथाबनायखौ नुनो मोनबाङा, जायनि थाखाय जोंनि देहा आरो मोदोमाव बायदि जिउसानि गुनजेर अरनायखौ नुनो मोनो। खोनासं जोंनि आंगो रायजोफोर, सावस्रियानो जोंनि जेनिबो गुदि आरो दोहोन। सावस्रिखौ मोजाङै गोग्गोयै लाखिनो थाखाय जेरैबो जोथोन लानांगौ। नङाबा देहाया लोरबां जायो, अब्लानिया बेरामनि जिउसाया नाख्रेबनो गोरलै मोनो। बेनिखायनो जों देहाखौ जोथोनै लाखिनो मोजां आदार, थाजिम फिथाइ आरो गोथां मैगं थाइगं जानाया जोबोर गोनांथार। लोगोसे सावस्रिखौ गोरलै समनिफ्रायनो गोग्गो गोथारै लाखिनो थाखाय बिमानि गोरबोआव थानाय समनिफ्रायनो मुलि आरो बिजि होनायनि राहा लानांगौ आरो उन्दै बैसोआव मोजां मुलि आरो टिका होनाय राहा लानांगौ। आथिखालाव सरकारनिफ्राय बायदि बेरामनि जिउसा होबथानो थाखाय टिका आरो मुलिनि राहा खालामनाय जायो। बेफोर खालामनाय राहाखौ लानांगौ। बेबादि टिका आरो मुलिनि राहा खालामसेयावबो नाथाय जोंनि बिमा बिफा आरो बिगोमाफोरा सम सम खोमसि फोथायनाय आरो बिरबायनाय गुबुंले बारजों बोबथिं जानानै बेफोरबादि मोजां राहाखौबो लानो गिखांना थायो। बेबादि जेंनाखौ फोजोबनो थाखाय थांनाय 4/9/2018 खालि गियान लैथो सोलोंसालियाव कक्लाबारि मलचरन ब्रह्म स्टेट डिस्पेन्सारिनिफ्राय फैनाय नार्स हान्जाखौ टिका होनाय समाव गोख्रों हेफाजाब होनायजों लोगोसे बिमा बिफाफोरखौ फोथायथि होनायजों गुबुन सोलोंसालिनिफ्राय फैनाय फरायसाफोरखौबो टिका लाहोदों होननानै मिथिना मोन्दों। मख'नाय जायोदि बे टिका होनायखौ 9 दाननि उन्दै गथ'साफोरखौ 15 बोसोर जानाय बैसोसिम होनाय जादों। बे टिकाखौ फिसा सिथर एबा फिसा आइ बेरखांनायजों जानो हमनाय बेराम जेरै निउम'निया, डायरिया, बायदि जिउ फोजोबग्रा गोब्राब बेराम आरो खाना नांनाय, गोसोआरि होबथाग्रा आरो जोनोमारि बिखानि जेंना जाहोग्रा बेरामफोरखौ होबथानो थाखायनो बे मिजिल्स आरो रुबेला टिका होथिंनायखौ जादों होननानै गियान लैथोनि फोरोंगिरि मुस्रि सोमदोन ब्रह्मआ अनिब बिबिसिनो मिथिहोदों। दिनै एसेनोसै। अनिब बिबिसि, गोजोन्थों।